हाय गाइस आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरबाय नै जों दा दुब्लियाव थांनो ओंखारबाय नै प्लास्टिक खोबग्राफ्रा कुकु मेंलायलांबाय आंहा आलि बानायफामदों नै बेबायदि आलि बानायो नै बेबायदि खालामनानै ओरै बोयो नै ओरै बोजेनबाय नै प्लास्टिकआ दे नै बोग्राफ्रा वाव नागिरलाङो हनै नुहुरदों लोगोफोर हनै लाजिलायबावो भिडिअ खालामनो नागिरबा वाव माबायदि मा होनदों आच्छा नैबाव गसंनांगौनो आङो नङाबा बोरैबा गलांनो हागौ नालाय बावलाय हा होखाबाय नै होमबाबो नैबेयावहाय ओरैहाय गसंनो थोनो आरो ओरैहाय बाव माने गाबथानानै लाखिनांगौ आरो बोरैबा स्लट गलाङैनि जाबाय नै गसंबाय बोलांगासिनो हनै बोलांगासिनो दं मोनहैहां जाबाय मोनहैहां जानायजों लोगोसे बे प्लास्टिकखौ एसे बोसिगोन आरो बोनानै हौरै दोनसिगोन खोबसिगोन हौरैबो हा होसिगोन हा होजेनबाय हनै अयथासार रोमै ग्लावखा आरोखि ओरैहाय खोबाय बिनिफ्राय आरो नै ओरैहाय खोनो गोनां दंबावो बिराद बुरजा हनै ओइसिम खोजोबनांगौ धेमाल दङ दे अयथासार गोजान दं ओइयावबो ससे मुस्रि होनो मोनाखै नै मा खालामबावनो उफायथ' गैया नालाय सान्दुं अखा मावख्रुबबायाबा जों खेथियक मानसिफोरा जेबो जाया बेनिखायनो मावसोमदों नायनि इसोरनि दयाजों माबा मोनसे जानाय बायदि दे थिखां नायदों नै नानिया जोंना आयै आंनि सना वा होब्बायहाय एफा गिलिर आयौ बिराद गिलिर बे प्लास्टिकआ मिथिगौ ना 4 फुट खिया एफा गिलिरखौ गथ'आ बाननानै लांबाय गोदान दासो दिहुनदों आयै सना मायना आंनि जिउ दे नोंनो दख'ना गोदान होगोन आङो बानलु खाबाथाय आयै फिसा गोलैनोसै नामा मोजाङै थां हायाबा दोनदो आंबो हमसै र' दा सादों खोन्थागोन नोङो रुको जरा सबर करो बेटा रुको होलांबाय गथ'आ अन्थाव बाथावनो दासो दिहुनदों नै बे गोदानसो माने नै बेनिफ्राय नै दासो दिहुनदों गोदान ओइनि प्लास्टिकआ नैबे प्लास्टिकनिफ्राय ओमफ्राय नैबे दासो दिहुननाय नैबे प्लास्टिकनिफ्राय लेखानिफ्राय सहैबाय गथ'आ अन्थाव बाथाव खम गोलाव हनै बिनिफ्राय आयौ बेसेबांबा गोलाव बानलांबाय गथ'आ वाव माबायदि बिरदों प्लास्टिकआ बें थाबायलांनांगौ होनदो माबायदि बिरदों प्लास्टिकआ माने एसे साइज नुदों नै आयै थरलाब बिरनायखौ गैला प्लास्टिक लाबोखानाय थांनोसै आयौ बेखौ खोंजोबनो हाबाय आरो ओमफ्राय दंबावो नै हेरै हेलौ मोनसे खोथा आरोना जोंना बिमाया उन्दैयाव बिदि बुङोमोननो बिदि गनखौ लाखाबाय दा बिदिखौ नै बिदिखौ लाखाबाय दा आया लोगो मोनगोन आरो
तिरगि नै इखौ लाहानाव दोनै बिदिजोंनो इदि बुंखायोमोन आइजोफोर जों गामिया हक्कल जादों होनना बुंखायोमोननो बिराद मिनिबाय दं आरो आं इखौ खोनाना बानलु गायदों लोगोफोर नै बानलु फुलिया नै बिथाङाबो गायदों आरो नैबे बानलु फुलि नालाय नैबेखौ ओरै सेरख'बाय ओरैहाय गबाय आइ लाथाव बिनिफ्राय बेखौ ओरै खालामनानै नैबेखौ ओरैहाय एसे ओरै हा बुरबाय दा ओरैहाय ओमफ्राय बेखौ नै ओरैहाय लथब बहायदो बेखौ ओरै नै ओरैहाय गायबाय हो गया बस ऐसा लगाते हैं गो बिदि खालामो लोगोफोर नै बेबायदि गायनाय जायो आरोना बिदि खोख्लैनानै गालांनाङा ओरैहाय दिहुनबाय दा बिदि खालामनानै बेखौ ओरै बहायबाय बेनिफ्राय नैबेखौ ओरै एसे ओरैहाय खालामो आरोखि बास हो गया नै जोंना बानलु रानग्राया बे आरो नायलायसे बानलु रानग्रा इयो ओइ आरो थुफ्लंदों ओरै गायदों रानदों आरो मा गायदों नोंसोरलाय राजा बानजुद नै मालाय गायसोदों राजा बानजुद आलौग्रा मोजां नारसोनांगौ आरोना इदि सेर सेराव ओरै फारथिना नांबा एसे ओरै गुवार खालामनांगौ जाबाय आरो बे आरो बानलु गायग्राया ओमफ्राय नैबे बानलु रानग्रा एफा मोनसे एसेल' रानो बानलुआनो गैया बबेसो जोंना बानलु रानग्रायाबो रायलायबावा ओरैबो गायदों आरो जोंना एक्ट्रिस बानलु गायग्राना लोगोफोर हासार बादों आयौ ओरैबायदि गिलिर नै आयौ अब्ला जों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय